फैलाजे बरगयारि बिथांनि आं माने खेंफोरथिखौ होनो हादों। जुरि मेम्बारनिफ्रायनो खोथाया बे लिक आउट जानाय। फैला MCLA सावथुनखौ नायदो। उखुन्दै खुग्लुंलायनाय रिप्लाइ होफैदों मानगोनां रबि नार्जारि आदा बा एक्टरा मानगोनां फैलाजे बरगयारि एक्टर बा फेस्ला फावखुंगुरनि सायाव जाथाया मा जामारदों, मानो नैबे स्रायनो दुब्लिबारिनिफ्राय नोंथांमोना माइबारिनिफ्राय हाजोखौ नुहुरखादों दा बै नै मा जाथावथाव बियो नायलांनो हागोन। नायनानै सालिजारि खालाम, मानो होनब्ला मैया फैलाजे बरगयारि सारा जेबायदि बुंफैदोंमोन बिनि सायाव दिनै दाजाब दानख' खालामनाय बायदि भिडिअ लाबोदों आदा रबिया। मेल मिथिं, धर्मनि मिथिं, स्कुल कलेज बिथांखौ बयबो बिबुंथि होनो, एडभाइस होनो होननानै लिंहरो, मटिभेसन होनो लिंहरो। मानगोनां जोंहा फैलाजे बरगयारि बिथांनि आं माने खेंफोरथिखौ होनो हादों। मैया जे आंखौ ससियेल मिडियाआव बिथाङा बुंदों, न' डाउट आं जेबो सानाखै। बाथ्राया जाहैबाय गराय फाख्रि मुभिखौ लानानै बे खेंफोरथि होदों। दा गराय फाख्रि मुभिया आर्ट फिल्म ना कमार्सियेल, बिथाङा रजनि बायद' मेडामनावनो थांनानै गावनो सोंहैदो बा फन खालायनानै सोंदो आरोखि, आर्ट मुभि ना बा कमार्सियेल मुभि। आरो नङाबा सेन्सर अफिसाव थांनानै नायबानो जाबाय, जोंनि गुवाहाटियावनो ज्यति चित्रबनाव दा नैबेयावनो नुगोन आरोखि। बेयाव दङ 9 मिनिट्सनि। दा गावनो हारसिं डिसिसन लाबाय, बेखौबो सोबाय, बेथ' जानाङामोन। आरो बाथ्राया जाहैबाय आंनि दा थैसामथु मुभिनि जुदि बेस्ट डाइरेक्सननि जिथु आङो नमिनेट मोननांगौमोन, बेखौ मोननाय मोनि खार'ना जाहैबाय आङो जिथुनाखि एवार्डनि साननैसो बा साननै सिगाङावनो आं मिथिबाय जे जुरि मेम्बारनिफ्रायनो खोथाया बे लिक आउट जानाय। जोंबो मानसि दं, जोंनिबो माने जोंखौबो मोजां मोनग्रा मानसि दं। बिथांमोनानो बुंबाय जे रबि नार्जारिनि कपि सिनेमाखौ जों नाया, एवार्ड होआ होननाय, बेखौबो गावसोरनो बुंना लाबाय। आरो न' डाउट नायाबा जेबो नङा, हा आंनि 3000 जिथुनाखि एवार्डनि नामाव फिस लायोमोन, बेखौबो लानांगौ, हरफिननो हायोमोन, नाया होननानै हरफिननांगौ, आं जेबो गाज्रि सानामोन। दिनै मानो नोंसिनिफ्राय खोथाया लिक आउट जाबाय थाखो, नैबेनि थाखायसो आं बिबुंथिखौ होनो गोनां जादों। दा बेयावनो रोखा दं नै रायजोफोर, नाय फैला MCLA सावथुनखौ नायदो नोंथांमोना, बेयावनो नुबाय आरोखि। दा फैला MCLA सावथुना बेयावनो रोखा रोखा ददि फिल्म एवार्डआव पार्टिसिपेट खालायनाय दंखाथारो। होमबा मा हिसाबै बेयो आंनि सिनेमाखौ आं पार्टिसिपेट खालायाखै होनो हागोन? जेबो साना, माने खोथाया बेहा बुंबानो जायो नालाय, टेलेन्टेड मानसिनि आरो मटिभेसन होग्रा जायनाखि स्कुल कलेजाव बिथांखौ मटिभेसन खालायनो, स्पेस होनो आरो बिबुंथि होनो माने लेंहरो नालाय आलासि हिसाबै, बे हिसाबै बे माने बे थगायनाय मानायखौ जेबो साना, माने बा माने जेबो साना आरो। सोरखौबा मोसा लख्रा सैमा बा सोरबा बोरमा बे बुंनाया बेहा जेबो साना, माने बिनि बुंनांगौ मटिभेसनसो। माने गथ'फोरखौबो बिदि स्पेस होबोयै जादों, आं खोनायाखै, खिन्थु आं बे साननाय आरो आंनि दा साननायाव आं बिदि नुहुरदों आरो, माने गथ'फोरखौ बिदि मटिभेसन होबोयो नामा बे, बा स्पेस होफैयो नामा, नैबे आरोखि। जुदि जुरि मेम्बारा बेबायदि स्टाइलाव थांबाय थायोब्ला फैगौ प्रडिउसारफ्रा रावबो फिल्म एवार्डनि नामाव गावनि फिल्मखौ दैथायहरनाय नङा। मानो होनब्ला दिनै जों प्रडिउसार हा नङाब्ला फिल्मखौ बानायाबो बिसोर जोंनि बोरै एवार्ड होनो हाखो, बिसाया बोरै एवार्ड होनो हागोन, नैबे आरो खोथाया। दा ओंखायनो साननो लागिया जाना दं आरो खोथाया। दिनै फुराना मानसिफ्रानो दोरोदलांगासिनो आरो फुराना मानसिफोरखौ दिनै बिसोरो सनमान होनो हायिया माने बिराद दुखुनांथाव बाथ्रा जादों आरो जेनेबा बे आरोखि। दा बुस्थुआ जाहैबाय माने खोथाया जाहैबाय आरोखि, बेफोर गासैबो फैलानि आखाइ दंजोबो आरो। जेरै BTR गभर्नमेन्टनिफ्राय जेथा फैलाया मानगोनां फैला सारा आरोखि, जे फैसाखौ बे बख'बासो आर्टिस्ट सेसनाबो एवार्ड खुंनो हागोन नालाय, बे सिस्टेमै जाहैबाय आरो। ओंखायनो फैलानि फिदिंनायाव माने मोसाबाय थानांगौ गोनां जादों माखासे जोंनि दैदेनगिरि बिथांमोना। मानो होनोब्ला फैलाया फैसाखौ होफैयाबानो बे एवार्ड फांसन खुंनो हाया नालाय। खिन्थु नैबे भुल जादों आरोखि। भुला मा जादों, जेखि गभर्नमेन्ट फैया मानो BTR आव गभर्नमेन्टआथ' सोलायबाय थानो हागौ, पार्टिया सोलायबाय थानांगौ न' डाउट, खिन्थु बेयाव जोंहा मोनसे जिथुनाखि फिल्मनि मोनसे केटेगरि थाखायो, बेयाव EM बो थाखायो फिल्म लाइननि, जिथु कालसार EM, film लाइननि EM, बिथांमोननो जों बेखौसो प्रपजेल होनांगौ जे जेखि जाया सरकारा फैया मानो जोंनो बोसोराव बोसोरनि हार माने बारायनाय खमायनाय बेसेनखौ लानानै जोंनो इसेखिनि मोनसे प्रपजेल जोंनो एवार्ड फांसननि नामाव होनांगौ। बे फांसनखौबो जेथिया पास जाखांनायनि उनावसो फांसनखौ खुंनांगौ, सोरनावबा दाहार लानानै खुंनाय बेथ' खुनु जुक्ति जायाखैना, दाबोथ' टाइम दंमोन ना खुंनो। जेनाखि दिनै बिसाया हाखु दाखु बे फांसनखौ खुंनो हादोंब्ला फैगौ एवार्ड फांसननि थाखाय दानिफ्रायनो थाबायनो हायोना। दिनै बिसाया मैया दाख्लै एवार्ड फांसन खुंबाय, मोजां जादों फांसन खुंनायखौ जों बयबो गोजोननाय मोनदों। मानो होनबा जोंनि फैगौ जेनेरेसननि जोंनि आर्टिस्टफोरा जिथु आपग्रेड माने कम्पिटिसननि सायाव सोनारो नालाय, बेबो थांबाय। दिनै एवार्ड फांसन खुंनायनि उनाव गाबोन समफोरनिफ्रायनो बिसाया सिरि। दिनैसिम खै बोसोर जाखो बिसाया जेनेबा दासिमबो जेबो डेभेलप नुहुराखै आरो बे बाथ्राखौ माने नुगासिनो आरोखि। ओइ माने एवार्ड फांसनाव फैसा थाखानि खोथा थाहैबाय नालाय बेयाव थैसोमथारो आरोखि हा। ओमफ्राय उनावबायथाय जिथुनाखि मावलांनांगौ हाबा, आर्टिस्टआ बोरै सोलिनांगौ, सिंगारफ्रा बोरै सोलिगोन आरो प्रडिउसारफ्रा फिल्म बानायनानै बोरै फैसा मोनफिनगोन मार्केटाव, बेखौबोथ' सिन्था नुहुरनांगोन। आरो मोनसे आं भुलखौ बेखौ नुहुरबाय थादों आरोखि। दा जोंनियावथ' ओरैहाय आसामाव जोंनाथ' पारमिसन लालायनाङा डिसिनि सिनेमा देखायनायाव, खिन्थु दा जेरै बिटिआरआव जिथु सिनेमा देखायनायनि मुङाव डिसिनाव पारमिसन बा डिसि बा लकेल थानायाव पारमिसन लानांगौ 5000 खरै अनलाइन ना मा बे सिस्टेमै थाङो आरोखि। दिनै गावनि लकेल एरियायाव सिनेमा देखायनो थाखाय जों बोरै पारमिसन लानो गोनां जाखो, नैबे खोथा फैदों आरोखि। बेखिनिखौथ' जोंनि मानगोनां बिसानि बा जिथु बिसानि जिथु जोंहा एस'सियेसन दं हिसाबै बिसायानो हेन्देल खालायनांगौमोन जे जोंनि लकेल सिनेमा दिन्थिनायाव नोंथांमोना इसिबां रां लानो मोना, लाबाबो मिनिमाम मेक्सिमाम माने 5000आ बुहुत बांद्राय आरो बे कमिटिया माने लस जानाय जायो आरोखि। आं बेखौ नुहुरदों आरो बेफोरखौ जों मावनांगौ हाबाया बे बिसानि निस्सय बेफोरखौ नायनांगौ। प्रडिउसारा मार्केटाव, प्रडिउसारफ्रा मार्केटाव मा सोलिदों मा सोलिया बेफोरनि खोथा साननांगौ जादों। एक्टर एक्ट्रेसा बोरै फिउचाराव फिल्मजों जानो हागोन बेखौबोथ' साननांगौ गोनां जादों, बेखौबोथ' साना। एवार्ड फांसन खुंबाय बेनिफ्राय थांबाय आरोखि। आरो मोनसे खोथा, दा दाख्लै एवार्ड सेरेमनियाव होनदों जोंहा मानगोनां बिटिआरनि जिथु चिफआ बुंलांदों 50 लाख्सनि बाजेट होनदों। दा 50 लाख्सनि बाजेट खुंनो थांनायाव जा जोंनि माने डिस्ट्रिक्टनि जिथु जा 16था डिस्ट्रिक्टनि मानगोनां आफादगिरि नेहाथारियानो बे बाजेटखौ मिथिया आरोखि। दिनै बयबो सेरेमनि एवार्ड सेरेमनि होननानै जेनेबा बिटिआर सरकारा होदों होननानै बयबो लैहोर लैहोर थांदोंमोन, मिनि खुसि रंजा गारि भारा लाना होननानै। सोरबा सोरबाथ' जेनेबा फ्रायानो जोंनि मानसिया पार्सनेल गारि गैया नालाय भारा लाना थांनो गोनां जादों। दा बे हिसाबै खुसि खुसि थांबाय, माने भारा मोनखागोन गारि भारा हरखागोन हिसाबै थांबाय। जेब्ला फांसना जोब्बाय फोरसा फोरसि खारबाय बेबायदि खोनादों आरो बिबानगिरिफ्रा, खुनु सोर फैदों ना सोर गारि भारा मोनदों बेखौ मिथिया। आंथ' कार्बि आलं पार्टिनिफ्राय खोनानो मोनदों बिसोर ट्रेभेलार लांदों, पार्सनेल गारि गंसे ना गंनै लांदों, टटेल 35,000सो खरस जादों आरो। बिनि गेजेराव बिसोर मा हरदोंनो 6,000। दा बिथाङा जाय फैसा लाग्रा हरजाग्रा बिथाङा दुखुजोंनो माने मा खालायगोन मा मागोन होननानैसो सिन्था खालायबाय आरोखि। ओमफ्राय बेबो मोनसे दुखु मोननानै फोरमायलांबाय कार्बि आलंनि पार्टियाबो। बिदिनो गफुरनिया गारि गंथाम लांदों बिसोरो, गारि गंथामजों 11,000 थाखा हरदों जाहैबाय। बेयावबो बिसोरबो दुखु मोननाय खोनादों, दिनै बुंनोसो हायाखै बिसोरो। आरो बिदिनो क'क्राझार पार्टि दं ओरै बिथां मिथुराम फंबायाबो, बेबो बिराद दुखु मोनदों जाहैदों, मोसानो लाबोदोंमोन बेबो रां मोनलाङाखै, माने बांसिनानो मोनलाङाखै आरो। आरो बाथ्राया बेयाव मोनसे पार्टिसिपेटआ मोसानायनि नामावल' फैसा हरदोंनो, बेयावबो होमबा मोनब्रै डिस्ट्रिक्टआवल' आर्टिस्ट थाबाय नामा ओरै, होमबा मानोथो 16था बा 16 जिल्लाखौ लानानै मानोथो नैबे बिसाखौ खुंनाय जायो। होमब्ला जोंनि गफुर बा सिमोनसाफुरनि सोरबा राङाफारा सोरबा कार्बि आलंनियाबोथ' बेयाव मोसाहैनो हानाय मानसि दंमोन ना। दा बाथ्राया बे, दिनै बेफोरनिबोथ' अडिटखौ होनाय नङा बिसोरो, जेसेबां जादों बे केलेंकारिया जाबाय थादों आरोखि। ओंखायनो अडिटबो गैया, बेनिफ्राय अडिटबो गैला, ओमफ्राय मा जागोन। आं बेखौनो सानदों जोंनि गफुराव खुंनानै नायफै, आं ओंखामखौ सेस जाहोजोबगोन, 4 लाख 5 लाख थाङो आङो ओंखामखौ आं बानजोबगोन।